बिफा नोङो बिमा नोङो बिफा नोङो हरनि 10ता बाजायाव नोङो बे हाग्राबारि गामियाव मा खालामफैदो? माबा बिमा मोस्रोमदो बिबादिनो गोमाबाय गोमाबाय मा बुंदों नोङो बेफोरखौ? नों ओरैनो बुंदों न'? नोङो? ओरैनो बुङाखैलै आङो बिमा बाराय गोमाखौ नों थानायावनो बुंनाय नोङो? माबा दाकेटफोरा लांदो दाकेटफोरा सोर लांदों? अबाव लांदों? बुंनाय नोङो? आं दा मा मिथिगौ बिसोरबा अबिनि दाकेट दा अबाव मोननांगौ आंनि फिसाफोरखौ? अबाव मोननांगौ आं दा? आंनि फिसाफोरा आं सानसे गैयियावनो दाकेटफोरजों लांजाबाय। आं दा मा खालायनो? अबाव मोननांगौ आंनि फिसाफोरखौ? इसोर आं दा मा खालायनो? बिसोरखौ बबे साइडथिं लांनायमोन? बिफा आं नागिरनो थांनि बिसोरखौ। बिमा बिसोरखौ दा नागिरनो थांबानोखि अबाव मोनगोन देनाय नोङो 3 घन्टायानो जाबाय बिसोरखौ लांनाया होनबा बिफा नोङो मानो पुलिसफोरनो खोन्थाना होदि? नोङो पुलिसफोरखौ खबर होबानोथ' जायो। 3 घन्टा मानि जालायलांबाय। नाङा बिमा पुलिसनो खबर होनाङा मानो होनाङा? बुंनाय नाङा बिमा पुलिसनो खबर होबा गरबर जालांजोबगोन गरबर नाथाय मानि थाखाय? जुदि जोङो पुलिसफोरनो खोन्थाना होयो अब्ला बिसोरखौ बुथारनोबोथ' हानाय बिमा नोङो टिभिफोराव नुवाखै नामा फिल्मफोराव सिरियेलफोराव किडनापारफोरा बोरै बुंहरो नोङो नुवाखै नोंसानि फिसाजोखौ नांगौबा जोंनो 10 लाख 5 लाख होनांगोन आरो जुदि पुलिसफोरनो खबर होयोना नै नोंसाजोआ गैखाला नोंसाजोखौ जोङो बुथारखाबाय बिदि बुंनायफोरखौ नोङो टिभिफोराव नुवाखै नामा बिमा नोंमारगौथ' बिमा दाकेटफोरा बिसोरखौ फैसानि थाखायनो किडनाप खालामदो आं मिथिगौ आंनि फिसाफोरखौ किडनाप खालामबायलै सोरांबाय माथो खालामबावनो आं दा अबाव थांगोन आङो दा जि जायो जाथोसै लामा थांबाय थानोसै आङो आरो खिजानि दाख्ला माहाजोना आंखौ नागिरनो फैयोआनो बे जायगानिफ्राय थाबैनो थांनायानो साबसिन जागोन आंनिया अबेजा थांनाया हामगोन आंनिया दा जि जायो जाथोसै बेखिनो थांसै आङो मेंसोगारबाय माबा गामियाव मोनफैखो आङो आया दैसो गांसोनाय मोनबाय आङो एफा लामा गोजान थाबायबोबाय मेङा मा जानो दिनै जि जायो जाथोसै एसे जिरायनोसैलै आङो माथो दंखलबो गैया दंखल थानायबालाय दै लोंनो हागौमोन दै गांसोबाय आंखौ आयौ अबेनि जाखो बेलाय जारौखौ सिनाय हायासैलै आङो अबेनि जारौआलाय अबावबा आलासिफोर जानो फैदोंमोन नामा आब' जारौआलाय खिन्थानो लाजिदों नामा नोङो आब' लाजियाखै माने होनबालाय माथो जारौ मानोथो खोन्थानो रोङाखै मानो गाबखो नोङो जारौ मानो गाबखो आब'आ गाज्रि मोनाबा आंनो अननानै दै गिलाससे लोंहोनो हागोन ना हागोन मानो हाया हागोन आब'आलाय बे गामिनि ना अबे गामिनि जाखो जारौ आङो बे गामिनिनो नै बेनो आंनि न'आ जारौआ दै लोंनो होननाया फैदो थु आब' थु दैखौ आङो लोंहैग्रोनि दैखौ लोंखांनायनि उनाव आं नोंनो गासैबो खोथाखौनो खोन्थाजोबगोन आब' दे होमबालाय फैदो दैखौ लोंनानै एसे सान्थि मोनबाय दे देहाखौ जारौआलाय अबे गामिनि आङो बिलाइपारानि आब' ओमफ्राय नोंलाय जों गामिसिम बोरै मोनफैखो गोबां काहिनि आब' मा बुंबावनो आङो मा काहिनि जारौ नों आंखौ बिबो साननानै खिन्थानाय आब' आं बिलाइपारानि जोंहानि न'आव आइ आफा रावबो गैया गासैबो थैजोब्बाय बेनिफ्राय आङो जोंहा मादै आरो दादैमोनजों थायोमोन नाथाय बिसोरो आंखौ गोबां आलाय आथानि खालायोमोन बेनिखायनो आङो बिसोरहानियाव थाला होननानै
कारखौ मोना फैदोंमोन बेनिखायनो आं सानसेखालि अबावबो थांनो जायगा मोनैखाय लामाफोरावनो जबाय बायना थादोंमोन बेनि उनाव सानसेखालि सासे मानसिया आंखौ नुनानै सोंबाय आंबो होनबाय बिदि बिदि होननानै बेनिफ्रायथ' बियो आंखौ बुंबाय जोंहानि न'आव थु बिदि बुंनानै बेनिफ्राय आंखौ लांबाय बेनिफ्रायथ' आंखौ जाय लांदोंमोन बिनि आखला गाज्रिथार बेनिफ्राय बिसोरहानि न'आव बारा रावबो मानसि गैयामोन हिन्जाव दंमोन बेनिफ्राय सासे फिसाजो दंमोन बेनिफ्रायथ' सानसेखालि बेनि हिन्जावा बिमालानि न'आव थांबाय बेनिफ्राय बे मानसिया आंखौ चान्स मोननानै गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन बेनिफ्राय बिनि फिसाजोआथ' गम मोनबाय गम मोननानै फिसाजोआ आंखौ बासायनो नागिरदोंमोन बेयावनो बिफाया फिसाजोखौ इथाजों खुबैनानै बुथारदों दा आरो आंखौबो बुथारनो नागिरदों बेनिखायनो आङो खारै खारै बे गामिसिम मोनफैबाय आंखौ बे मानसिया नागिरगासिनो ओरैनो थास्लायस्लाय नाखौनो एसे गुरहैना फैनि र' बिबारि बिबारि ओजों फैनाय मायोमोन आब' जारौ आङो नाखौनो एसे गुरहैना फैनि र' दे होमबालाय आंबो गुरोमोन आगोल न'आव थानायाव ए नोंबो ना गुरनो रोंलायगो रोंगो आब' बेनिफ्राय आब' आं नोंखौ मोनसे बाथ्रा सोंनो बावगारबाय थानो आब'ला न'आव रावबो गैया नामा माथो रावखौबो नुवाखै आंलाय गैया आगै आंहाबो रावबो गैया आंबो जेब्ला नोंसोर बायसिमोन अब्लानो आंखौबो जोङो आइ आफाया नागारना थांदों नोंगौ नामा ओं जारौ आब' नङाबा आंबो नोंजों ना गुरहैनायाव थांफानि दे थु थांनोबालाय ओं आब' खिजानिबा आं थाख्ला माहाजोनखौ नुयैयानो मायो थाख्ला माहाजोन ओं आब' जायबा गावनि फिसाजोखौनो बुथारदों बिनि मुङानो थाख्ला माहाजोन मायो थाख्ला माहाजोनासो नामा मा नोङो बेखौ सिनायो नामा ओं बिबारि सिनायोबो आरो मोजाङैबो मिन्थिगो बेदि मा रोखोमनि मानसि आङो थाख्ला माहाजोनखौ गारा आङो सानसेबाबो बाथ्रा लागोन आंबो आयो नाथाय मानि थाखाय नोंखौ माबा खालामदोंमोन नामा जारौ नाथाय मा खालामदोंमोन बि नोंखौ मा खालामदोंमोन आब' बुंनाय नोंखौ जेरै गाज्रि खालामनो नागिरदोंमोन आंखौबो बिदिनो नाथाय नोङो बै पाप्पिनि आखाइनिफ्राय खारग'ना फैदों नाथाय आङो खारग'आखैमोन बै थाख्ला पाप्पिया आंनि लाइफखौ धंस खालामना होजोब्बाय धंस आब' जि जादोंमोन बहुत गाज्रि जादोंमन नाथाय जि जालांबाय जोङो बेफोरखौ सानबाय थाबा जाला दा मात्र जोङो साननांगौ थाख्ला माहाजोनखौ जोङो बोरै बदला लानो हागोन ओं बिनानाव नोङो सैथो बाथ्राखौनो बुंदों जि जालांबाय दा जोङो बेखौ बोरै बदला लानो हागौ बेखौसो सानमारनांगौ आब' नोङो थाख्ला माहाजोनलानि न'खौ सिनाय हागोन ना दा ओं आगै मानो हाया दाबो मोजाङै गोसोआव दोङो आङो बिसोरहानि न'खौ थौ होनबा आब' जोङो दिनैनो सब गासैबो बाथ्राखौ खोन्थाहैजोबनोसै हिन्जावनि सिगाङाव आंनि फिसाफोरखौ अबाव लांखो पाप्पिफोरा जाय आंनि फिसाफोरखौ लांनो एम्फौ नांजानानै थैगोन बिसोरो ओइ बिफा माथो सानथामानि जालायलांबाय दाहालागै किडनापारफोरनि मानो फन फैयाखै फैगोन र' बिमा फैगोन ना मानो फैया साननैसो नेबावनाय मायो आरो साननैसो नेबावगोन आङो आं नेनो हाला आं पुलिसनो खबर होगोन एबार खबर होथारगोन आङो खालि पुलिसनो खबर होनाङा होनखादोंना आं दाख्लैनो होनबालाय माथो खालामबावनो बेबायदि ओरैनो थाबाय थाबा जोङो मा फिसाफोरखौ मोनगोन नामा आं दा मा खालायनो आंनि फिसाफोरखौ आं बोरै मोनफिननो बे हिन्जाव सासेजोंबो जालालै र' किडनापारफोरनि फन फैनाय देखायफ्लानि र' हेल' आं थाख्ला माहाजोना बुंदों नोङो किडनापार ना आंनि फिसाफोरखौ मानो नोंसोर किडनेप खालामदों हा बुंनाय मायो 50 लाख फैसा नांगौ नोंसोरनो आयो 50 लाख फैसा हरनो हायाबा बुथारगोन हेलौ
दानना होबाय साला पाप्पिफोरा 마지막 부사오 먹는 근쟁다. 하이 타클라 마하진. नोंसोरा 비바리 नोङो मोस्रोमाबो मोस्रोमा आंनि फिसाबाव मादै थाख्ला माहाजिनाव सोंनाय मोस्रोमा अबाव थांखो होननानै बिबारि फिसा नोङो मा बुंदों बेफोरखौ नों मादै थार बाथ्राखौनो बुंदों आङो नोङो जि खालि आबैखौ खबर लानो थांदोंमोन बे खालि आंखौ बेयो गाज्रि खालायनो नागिरदोंमोन मायो मादै बेनिफ्राय मोस्रोमा गैया बिदि खालायनो नागिरनायखौ नुनानै आंखौ बासायनो नागिरनायावनो बियो मोस्रोमखौ इथाजों खुबैनानै बुथारदों थै बुथारदों आङो थैनोबो थै बिफा नोङो बिदि मानो खालायनाय गावनि फिसाखौनो मानो बुथारनाय Papa Mazen, you are under arrest.